हेलो गाइस दिनै आं मोनसे भिडिअ लाबोलायबाय ओमफ्राय बे भिडिअआ माने गोबावनि खामोन आरोना दिनैसो होनाय जाबाय आं होनाय जायाखैमोन स' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड दङब्ला नायलांदो जोबजासिम जों मा खालामो आरो बिसोरो आंनि रुमाव आलासि जानो फैदों आरोना माने फैदोंमोन आरो आंनि रुमाव आलासि जानो थाखाय ओमफ्राय लाजोबनायथ' जादिया जों मा खालामनायमोन जायखिजाया नोंथांमोना जेसेबां लानाय जादों माने बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड दङब्ला अके तिम्रो बानीले तिम्रो बानी Buka. दहायनो बानाय फैनांगौमोन जों ओरैनो थाबाय दे बैसागु मोसानोसै ओं दे दख'ना दख'ना गैया खिन्थु दख'ना जायो आं दख'ना दंखायो दा अ खानायखाय मारफे बय थाक एबार जा ओइ स' गाइस हरनि जानायफोरखौनो आङो भिडिअ लानो बावदों आरोना बिदिनो बावनानै थायो आं सम ओमफ्राय दा सोरांनानै जोङो साहा लोंनो नागिरदों आरोना साहाजों बेखौ जानो होननायखाय एवबाय आरोना स' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड दङब्ला जोबजासिम नायलांदो खिन्थु आं भिडिअखौ लाजोबनो हायासै आरोना बावनानै थादों आं बिदिनो बावखायो बावसोलियो आं What? Alurisi sama alurisi. Này mà mau con. Đây lên được. Buat sini. Buat sini. खामोननि बायदि खेबदों হয় নেকি ayo habab metai beda ayo habab Rồi. Ăn không được. Sao vậy? Không. Ăn không được. Ăn là được. Thôi. Là được. Thôi. Follow me guys. Elif'in annemi aletini gibi. Oneus mana nih?